जानो सै दायो ना आयो फ्राय जि लाखि बिमाया नै बथल गारनायनि सिङावनो ना मासे हाबदों ने खोला खिनि आङो ने गोदोर माने ने बथल गारनायसो ने आंनि हाबानि बथल बियो लोगो फान्थाव नैबायदि मालाबा ना ने नैबायदि अमा तलगफोर बरायलायबाय दिनैनिफ्राय गोदान भिडिअ लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसा होनबाबो जों नै मुनुजों आंजों आरो आनैजों दानगासिनो हाग्रा माने नै जोंहानि फिसा मोनसे गय बारियाव ओरैबायदि हाग्रा जाबाय दसे लागि माने लोगोफोर नै माने गय बारिखौ माने दानाबानो ओरैबायदि हाग्रा जाखायो आरो ना नै निखौ जोङो मथा मथि 6 मान्थ सिगाङाव दाननाय बाबो नै दा नै ओरैबायदि माने दसे लागिनो अखा हाबानो माने माबा जाखायो माने हाग्रायाव उथियो आरो ना नै मुनु जाहा ने लोगो मुनु हो बोलो हो हागिनो मावनो इयो ओमफ्राय निजा दोङो मुनु मुनुलै आंनि गिदिर आङो दे मोजां दान दै दे दे सान्दुं माने ओरैबायदि सान्दुं होनबाबो जों सान्दुं गियाखै आरो ना जागोन दे दा बोरै अमाजों मा जागोन जागोन बोरै थारमोन दे दामाया दे दे बाय बाय दे जा हिन्जावा गावलिया ना थ' बेनिखाय बिराद मावनो हायो माने थिनाबो मावो आरो ना माने आंसो मावनाङा एकदम मावखायो बे मोनसेया मोजां आरो ना हिन्जावनिया जानिया सब दानजोगोन बियो निखौ दानजोगोन बियो गासिखौबो ने kalau start video kalau pernah ini video hagra mana jangan yang pada paling lama ya Rani ini video hagra pura tuh ini biasa jangan no kino nih buria full barat dengan lama yo pinjam balik per metoka bibar nih ini video somena wow tuh nih dayin soalnya cino nih dayin soalnya bayi nuwa nih zahin jo ini video mana mama hagra bungkra biar napai ke furla furjar apa mana hagar dan nekom fire ayo nih habru nana apa nah homan besin lo besin berani malah napai jain jauh nih tasu bitung tapi macam nah sudah nade nado nafsa do bedor tuh babang sih kita sendiri ang munda ma bedor lah napai cina ma oma bedor iki sih nane heavy jangan sih dekin tuh nadeng kayaknya tuh bini kayak ayo mau baca narza kan nih, tuh ini satu sih nama buzia aja mana. Bisa saya bahasin mau mbak. Luar orang apa lagi luar? Kita harus apa? Matam. Yang lama hasil, mereka mana nak mana? Ini tayo. Bisiang ladang hagar nami gong. Taso bitung, entah mana bitung mana bunga isi bunga lagi jadi bunga taso bitung. Bituri, jadi bunga taso bitung ni sini mah taso bituri. खायफा थास' बिथरायबो दा बुङो खायफा थास' बिथ्रि दा बुङो जोंनिया थास' बिथुं आरो ना नोंथांमोनथिं मा बुङो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेजों नोंथांमोना माखौ मोजां मोनो आं बेजों अमा आरो ना अमा मोनबा बेजों जेबो नांला आरो ना ओरैबायदि टेस्टि थास' बिथुं ना बिथुरि ना बिथराय बेजों अमा मोननांगौ अमा आरो अमाया एसे हेभि जानांगौ आरो मेजेम मेजेम मोदोम टेस्टियानो बेलेग जेबो नङा ओमफ्राय आइया नै दा बिजों थास' बिथुंखौ जानो थाखाय ना दायो बोगासिनो खिर' ना मान बिमाया नियाव ने थास' बिथुंखौ जानो थाखाय ना बोगासिनो नियाव दसेनो ना नुब्रला बेनो दसेनो ना नुनो हाया नुबानो सारखायो नायजाराव बहा ना मोनदो ना मोनदो ना wah बिमाया नै माजे का जायगा थाबाय थांनो र' हा Gula udah nih, udah belum keren lu sih ya? Kan saya belum keren itu. Main sana ini? Main nih, bisa mungkin? Mencapai son? Bisa bay, zeni kami ini new bar na, pakai bande, sih kalau ini be kur kadem na, saya nih kedeni video naik deh, entah mana video mana, nih kina pura kur kadem ini dawo tuh, tuh bikin hutan dah kayak ini kehene jaber nih. Nebe mabaku mana ontaikau ada nebe mana pakai bande tuh biar nafar thai sih ini perlu beberapa potong kesini nih nado jalan ini nado sini nih wow nah ini naga sih udah ini nah deh lego nah nunggu betang nah mana deh nah so deh masih nau mah hah? Nanti sama ke? Mencon. Di sana. Ini nasu nane, di guder nih. Wow. Ini ben bar nih.
wow. जानोसै दायो ना आरो जि लाकि बिमाया नै बथल गारनाय ना बथल गारनायनि सिङावनो ना मासे हाबना दं नै खोलाखिनि आङो नै गिदिर माने बथल गारनायसो नै आंनि हाबानि बथल बियो आंनि हाबानि बथल बेयाव माने ना सिरि हाबना थाबाय आरो जाजोबलै तलकफोर दिन जाबाय नेक्स्ट डे माने थास' बिदुंजों नाजों जानायखौ बारा देखायनाय जायासै आरो ना तलकफोर दिन जाबाय नेक्स्ट डे माने आबौ फैदोंमोन न'आव माने मोनसे प्रग्राम दंमोन आरो ना माने मोननै प्रग्राम फार्स्ट थांगोन आबौआ बिश्वनाथआव बिनिफ्राय नेक्स्ट थांगोन कार्बि आंलंआव लांहिनसिम आरो ना थ' बेखौनो एसे बुंदोंमोन आङो थ' दिनै दोङो बिश्वनाथआव ओमफ्राय गाबोन दोङो बिनिफ्राय सिद्दा लांहिन आरो ना कार्बि आंलं थ' सिद्दा थांगोन बियो बिश्वनाथआव ओमफ्राय नेक्स्ट लांहिन ना कार्बि आंलं थ' बेखौनो नै दायो जोङो गारि लासै दिनैसै आरो नै गुमै दोङो गुमै नै गुमै दोङो ओमफ्राय नै जादों मुनु नोंलाय नों थांफागोन नामा उनावबो हा नों थांफागोन नामा माने आबौमोनखौ दायो दिनैनोसै बिनिफ्राय मुनुजों आंजों मोनसे प्रग्राम दोङो जोंनिया स्पेसियेल आरो ना आलासि जानाय माने बहुत गोदोनि लोगो थ' माने आलासि जानो लिंहरदो बेखौ माने एसे जाहैना फैनोसै आरो आलासिखौ थ' एक गुल दुइ सिकार दोननानै सिद्दा आलासि जानो थांसै मा होनदो रेस्ट नांगोन थौ लेट्स गो थांगासिनो थौ माने गारिखौ लाफिनांगोन न'आव स्कुटिखौ माने गुमैबो थांगोन आबौजों माने गोजाननाय ओरै जागाया थ' बेनिखाय आरो नै थौ थाद' दे थाद' बाय होनलाय बाय थ' दा एसे थांगोन फार्स्टनो डेम'क्रेसि बिनिफ्राय माबायाव आलासि जानो आरो ना नै दायो बिब'आ सहैबाय थ' बिनिफ्रायनो थांसिगोन ने टु मा होनदो बिश्वनाथ बिनिफ्राय लांहिन नै गारियानिफ्राय नै नैबे जोंनिया नै दारि लाइन दं दारिया जोंनिया द्रामार ने द्राम सेट बजाय जोंनिया गैला सेन्टारा मेल बक्सा ने दे सेबजारनि गुमै सेबजारनि हेल' पेटाफोर हेल' सेबजारनि नों थाङा होनबाय माने गारिखौ लांफानांगोन ना बेनिखाय उन्दु लाबोफैबाय आं बेनिफ्राय सिद्दा होलांसै तलकफोर नै दा सफैबाय आलासि लानाव दे बुंदोंमोन आलासि जानो फैगोन होननानै जोंनि लोगो लानाव नै मा होदो नै मा होदो नै निजाबो दोङो बाजै दे माल' मा खबर मोजां ना पुरा गोदोनि लोगो 10 years बारबायना लोगो ना मथा मथि 12 years 16 फोरनिफ्राय 10 years जाबाय ग्रुप जादों 10 years ग्रुप जाबाय होमबा आरो ना 10 years निफ्राय पुरा लागा दोङो आरो लागातार जागासिनो थ' नै दायो दांनोसै जाग्रोसै गिबियावनो थ' नै मा होदो बेयाव दोङो फान्थाव नैबे मालाबा ना ने नैबे दोङो अमा लुगैबाय अमाया ताजा ini मैथा ini mana malu bugri asar kalau karzi salad mana naik Thaisum itu nih Thaibeng na bunyi ini munu nih bersem ada mah munu kau ayah deh tazan sini udah deh malu dah deh malu deh